So I'm YouTube खुलिनायाबो एसेबां गोबाव जायाखै आरोना YouTubeनि बागै आं एसेग्राब बारा मिथिया सानफ्रामबो बिदि भिडिअ लाबोबाय थानांगौ होननानै बयनिफ्रायबो खोनायो बाट आं गावनि एक्सट्रा टाइम होनो हायैयाव थारमाने आं भिडिअखौबो बारा लाफिननाय जायाखै आरोना बेनि थाखायनो थारमाने आंना दा भिउवार्सफोराबो एसे खमायलांगासिनो आरोना सिगाङाव बयबो होनो जे भिडिअफोरखौ थाबैनो होबाय थानांगौ मास मोनसेयाव थारमाने खेबथामफोरजों भिडिअ लाबोनांगौ होननानै बुङो बयबो आं बिदि एक्सट्रा फरायनायनि थाखाय आङो थारमाने बिदिनो आंहा बहुद गोसो दंमोन आरोना एसे उन्दैनिफ्रायनो थारमाने मोसानायानो आंनि मोनसे हबिमोन आरोना बेजों लोगोसे थारमाने आङो एलबामावबो आङो फार्स्ट टाइम सागर मोसादोंमोन खोमा टाइटेला बावदों बेजोंनो आङो फार्स्ट टाइम एलबाम बानायदों आरो बिनिफ्रायथ' आंहा जेबो एलबाम बानायनाय जायाखै आं दोनथ'दों आरोना फरायनायजों लोगोसे ओमफ्राय बिनिफ्राय आङो कभार भिडिअ बानायदों कभार भिडिअ बानायनानै आं लोगोसे ब्लगखौबो लांफादों आरोना ओमफ्राय दा बेनो जे आङो सम सम बिदिनो माबाफोर प्रजेक्ट थारमाने बिदि आंनिसिम फैनायालाय फैयो खिन्थु आं बानायनो हाथ'वाखै आरोना एलबामखौ खिन्थु आं जोंनि गहपुरनिफ्राय थारमाने बहुद खम नालाय ओंखायनो आंबो माबाफोर बिदिनो प्रजेक्टफोर मोनबाय थारमाने भिडिअ एलबाम बेफोरबायदि बानायनानै नाजागोन आरोना दिनै आंखौ बिथांमोना फंनैसो बुंनो थाखाय बेयाव गसंहोबाय आङो बिदि एसेबां आं गिदिर इउटुबारबो नङा बेनिखायनो आङो आंनि बुंनांगौखिनि खोथाखौहाय आं फंनैसो फोरमायनोसै होननानै सानबाय आंथ' दासो फेब्रुवारिनिफ्राय दासिम 6 मान्थ जाबाय नामा ना 6 मान्थ जाबाय दायो आङो बेखिनि रानिं जाबाय थादों ओमफ्राय आंहा आं बहुद Karena sih kita harus orang yang just punya yang foto, malah kalau punya video sosial karena apa nanti kita panai apa yang ada di rumah itu sejarah sampai yang foto start sampai dari tapi itu juga tuh tahu produk nama mungkin bisa dibikin itu karena dulu beratnya kan harus berat terus berkelanjutan sing karena cara dengan beratnya kan benda ada di juga karena semua beratnya kan benda ada dia beratnya kan chúng ta cũng đang tổ chức một phần làm việc cho những cái áp khả năng lên rồi nó kiểu sẽ viewers थाङोबा subscribe मोनसे जायो फैसा खामायनो हायो बेबायदि जेबो मिथियानोमोन आं ओमफ्राय माने भिडिअ हगार थानानैसो उनावसो मिथिदों माने बेबायदि viewers जायोबा subscribe होनो मोनसे मनेटाइज जानाय बेबायदि अपसन फैयो नोंसोर नै दाख्लैसो लासै मिथिलांनानै नै थांनाय बोसोरावसो आंना मनेटाइज जादों आरो होमबाबो subscriber खम आंना दा ओमफ्राय दायो दे औ थांनोसै थांनो ओंखारबाय दे थेंक इउ बाय बाय दे थेंक इउ